खुलुमबाय बड'लाइ 24 नि स्टुडिअ आं दं किंकर मुसाहारि मोनसे क'क्राझारनिफ्राय गिदिर निउस लानानै फैदों बिसायख'थिनि समाव क'क्राझाराव गोबां बिबांनि धोन हमदों एक्सक्लुसिभ भिजनदारि नोंथांनि सिगाङाव आबुङै जों फोरमायनो लागासिनो दं ब्रेकिं आपडेट क'क्राझाराव गोबां बिबांनि धोन हमदों जेराव बिसायख'थिनि दुंहाव बार सोलिगासिनो दं बे समावनो क'क्राझाराव गोबां बिबांनि धोन हमनो हानाया संखिखांदों थासारिखौ फ्लाइं स्क्वाडआ हमदों 50.89 लाख रां हादोरसायाव बिसायख'थिनि आयेन खान्थि सोलिगासिनो दं एबा एमसिसि मडेल कड अफ कन्डाक्ट सोलिबाय थानाय समावनो हादोरसायाव बेबायदिनो क'क्राझाराव बिटिसिनि राजथावनि क'क्राझाराव गोबां बिबांनि धोन हमनो हानाया दुंहाव थासारिखौ साग्लोबहोदों फ्लाइं स्क्वाडआव सासे फालांगिरिनिफ्राय हमदों बे धोनखौ आरो बिसायख'थिनि सिगां गोख्रों नोजोर लाखिनानै सेबनायखौ सालायगासिनो दंमोन फ्लाइं स्क्वाडनि दोलोआ आरो गोख्रों सिग्रोमनायाव हमदों गोबां बिबांनि धोनखौ क'क्राझाराव बेबायदिनो गोबां बिबांनि धोन हमनाय हाबाफारि बेबायदिनो फ्लाइं स्क्वाडनिया जाफुंसार जानो हादों आरो नोंथांमोना एक्सक्लुसिभ भिजनदारि नुगासिनो दं गोबां खारिथिनि मोननि थाखाय बेबायदिनो फ्लाइं स्क्वाडनि दोलोआ सेबगासिनो दं बेबायदिनो थफ्लायै थफ्ला गोबां बिबांनि धोन बोखांनो हादों क'क्राझार बिटिसिनि राजथावनि क'क्राझाराव गोबां बिबांनि धोन हमनो हादों क'क्राझाराव गोबां बिबांनि धोन हमनो हानायखौ लानानै दुंहाव थासारिया साग्लोबदों आरो बिसायख'थिनि दुंहाव बार सोलिबाय थानाय समावनो क'क्राझाराव बेबायदिनो बे समाव गोबां बिबांनि धोन हमनो हानाय थासारिया बांसिनै दुंहाव खालामदों आरो फ्लाइं स्क्वाडनि दोलोआ बेबायदिनो गोख्रोङै बिसायख'थिखौ नोजोर लाखिनानै गोख्रोङै सिग्रोमनाय सेबनाय हाबाफारिखौ सालायगासिनोमोन आरो बेबायदि सिग्रोमनाय समावनो गोबां बिबांनि धोनखौ हमनो हादों फ्लाइं स्क्वाडनि दोलोआ आरो बिसायख'थिनि सिगांनो गोख्रों नोजोर लाखिनानै बेबायदिनो सेबनाय हाबाफारिखौ सालायदों क'क्राझारनि फ्लाइं स्क्वाडनि दोलोआ आरो बेबायदिनो बिसायख'थिनि समाव क'क्राझाराव गोबां बिबांनि धोन हमनो हादों फ्लाइं स्क्वाडआ हमदों नोगोद 50.8 लाख रां नोगोद 50.8 लाख रां हमनो हादों फ्लाइं स्क्वाडनि दोलोआ हादोरसायाव बिसायख'थिनि मडेल अफ कड अफ कन्डाक्ट एबा बिसायख'थिनि आयेन खान्थि गोख्रोङै बाहायजानायनि समावनो क'क्राझाराव गोबां बिबांनि धोन हमनो हादों समबाराव क'क्राझाराव मोनसे फ्लाइं स्क्वाडआ सासे फालांगिरिनिफ्राय हमनो हादों बेफोर नोगोद 50.89 लाख रांखौ बिबानगिरिनि बायदिब्ला बिसायख'थिनि सिगां गोख्रों नोजोर लाखिनायनि बाहागो महरै सिग्रोमनाय समावनो बे गोबां बिबांनि धोनखौ हमनो हादों आरो हमनाय धोननि गोबां खारिथिनि थाखाय क'क्राझार पुलिस थानायाव गथायनाय जादों बेफोर धोनफोरखौ आरो इनायै धोन गोसारना होनायनि होबथानाय बिसायख'थिखौ मोजाङै खुंफुंनो थाखाय बे सेबनाय हाबाफारिखौ सालायदों फ्लाइं स्क्वाडनि दोलोआ आरो बेबायदिनो बिबानगिरिया फोरमायनाय बायदिब्ला बिसायख'थिजों लोब्बा लाखिनानै गोख्रों नोजोर लाखिनाय समावनो बेबायदिनो हमनो हादों नोंथांमोना एक्सक्लुसिभ भिजननि दारै नुगासिनो दं क'क्राझाराव बेबायदिनो गोबां बिबांनि धोन बोखांनो हादों बिसायख'थिनि दुंहाव बार सोलिगासिनो दङ गोख्रोङै सालायगासिनो दं बिजाथिफ्रा बिसायख'थिखौ लानानै गावनि फोसावदिंखौ आरो बे समावनो गोबां बिबांनि धोन हमनो हादों क'क्राझार नोगोराव फ्लाइं स्क्वाडनि दोलोआ हमनो हादों बेफोर नोगोद धोनखौ खमैबो 50.89 लाख रां हमनो हादों फ्लाइं स्क्वाडनि दोलोआ आरो बेबायदिनो गोबां बिबांनि नोगोद धोनखौ हमनो हादों हमनाय धोननि गोबां खारिथिनि थाखाय क'क्राझार पुलिस थानायाव गथायनाय जादों इनायै धोन गोसारहोनाय होबथानाय बिथिंखौ एबा बिसायख'थिखौ मोजाङै खुंफुंनो थाखाय बे सेबनाय हाबाफारिखौ सालायदों फ्लाइं स्क्वाडआ आरो धोननि फुंखा आरो सोरनिबा इनायै बिसायख'थिनि हाबा हुखाजों लोब्बा दंमोन नामा मिथिनो थाखायबो बेखौ लानानै नायसंनाय एबा सेबनाय हाबाफारिखौ गोख्रोङै सालायगासिनो दङ फ्लाइं स्क्वाडनि दोलोजों लोगोसे क'क्राझार पुलिसआ क'क्राझाराव गोबां बिबांनि धोन हमनो हानाय बे गोबां आपडेट लानानै फैदों नोंथांमोननि सेराव बेबायदिनो बिसायख'थिनि दुंहाव हाबाफारि सोलिगासिनो दं आरो बिजाथिफ्रा गोख्रोङै सालायगासिनो दं बेराफारसेथिं गावफा गावनि फोसावदिंखौ आरो भटार रायजोफोरनि गोसो जै खालामनो थाखाय बेबायदिनो गोख्रोङै बिसायख'थि सालायबाय थानाय समावनो क'क्राझार नोगोराव गोबां बिबांनि धोन हमनो हानाय जाथाया आरोबाव दुंहावसिन खालामदों क'क्राझार नोगोराव हादोरसायाव बिसायख'थिनि आयेन खान्थि सोलिगासिनो दं हादोरसायाव गोख्रोङै बाहायजागासिनो दं मडेल कड अफ कन्डाक्ट एबा बिसायख'थियारि आयेन खान्थिया आरो बे समावनो फ्लाइं स्क्वाडनि दोलोआ क'क्राझार नोगोराव सासे फालांगिरिनिफ्राय नोगोद गोबां बिबांनि धोनखौ हमनो हादों आरो गोख्रों सिग्रोमनायाव हमदों गोबां बिबांनि धोनखौ बिसायख'थिनि सिगांनो गोख्रों नोजोर लाखिनानै सेबगासिनो दङमोन आरो गोख्रों सेबनाय हाबाफारिखौ सालायगासिनो दंमोन क'क्राझाराव फ्लाइं स्क्वाडनि दोलोआ आरो बे समावनो क'क्राझार नोगोराव बेबायदिनो गोबां बिबांनि नोंथांमोना धोन हमनो हानाय नुथायखौ नुगासिनो दं एक्सक्लुसिभ भिजुअलनि दारै आरो बे धोन हमनो हानाय जाथायजों सोरबा इनायै
बिसायख'थियारि हाबा हुखाजों लोब्बा गोनां दंमोन नामा एबा इनायै बे धोनखौ बाहायनो नाजादोंमोन नामा बे सोंथि बेरखांदों। बेफोर धोनफोरखौ गोबां बिबांनि धोनखौ बिसायख'थियारि इनाय हाबा हुखाफोरजों बाहायनो नाजादोंमोन नामा एबा बेफोर धोनखौ सोरबा बिजाथिया एबा सोरबा राजखान्थि दैदेनगिरिया इनायै हाबा हुखा बा बिसायख'थियारि हाबा हुखाजों बाहायनायाव लोब्बा दंमोन नामा एबा बाहायनो नाजादोंमोन नामा बेखौ लानानैबो गेदेर सोंथि बेरखांदों। आरो बे समावनो क'क्राझाराव फ्लाइं स्क्वाडनि दोलोआ गोख्रोङै नोजोर लाखिनानै सेबनाय हाबाफारिखौ सालायनानै जाफुंसार जानो हादों। नोगोद 56.89 लाख रां हमनादों फ्लाइं स्क्वाडनि दोलोआ। आरो गेदेर सोंथि बेरखांदों क'क्राझार नोगोराव बेबायदिनो बिसायख'थिनि दुंहाव बार बारबाय थानाय समावनो नोगोद गोबां बिबांनि धोन हमनो हानाय जाथाया बेबायदिनो गोबां सोंथि बेरखांहोदों। सोरबा राजखान्थि दैदेनगिरिया एबा बिजाथिया बे इनाय धोनजों एबा इनाय खामानिजों हाबा हुखाफोरखौ बिसायख'थिनि इनाय हाबा हुखाजों एबा बाहायनो नाजादोंमोन नामा एबा बाहायनायाव लोब्बा दंमोन नामा बेखौबो लानानै गेदेर मोनसे सोंथि बेरखांदों। आरो फैबाय थानाय समाव फ्लाइं स्क्वाडनि दोलो आरो क'क्राझार पुलिसआ गोख्रोङै नायसंनाय हाबाफारिखौ सालायगासिनो दं। आरो फैबाय थानाय समाव बेजों जाथायजों लोब्बा गोनां नोगोद गोबां बिबांनि धोन हमनो हानाय जाथायजों लोब्बा गोनां सुबुं एबा जाथायनि गासै खारिथिया सोराङाव फैगोन।